खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायहरबाय। दिनै आङो नोंथांमोननो देखायगोन बर'नि न'खर आरोना गोदो गोदाय जोंनि बर'फ्रा माने माबायदि रायजो जाबोनायमोन रायजो जाबोनायाव मा बाहायोमोन बेफोरखौ गासिखौबो देखायजोबगोन आरोना। ओमफ्राय समा मोनाबाय आरोना मोनायावसो देखायनाय जासिगोन आङो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय। बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायलांबाय थानोसै मा बेयावहाय देखायनाय जादों दिन्थिनाय जादों बेखौ गासिखौबो देखायजोबगोन नायलांबाय थाब्लानो जाबाय। ओमफ्राय दा माने हाबनानै देखायनोसै सिङावहाय नैबेबो रेस्ट हाउस बेवहाय मेंबालाथाय रेस्ट लानो हायो जिरायनो हायो। दायो बर'नि न'आवहाय हाबनानै एसे देखायनोसै आरोना नोंथांमोननो। जै लोगोफोर नैबेखौ नायनो हागोन नैबेयो जाहैबाय इसान बियो नैबे इसान नैबेबायदि माने जिखौ दायो आरोना इयो जाहैबाय इसान। बेनिफ्राय नैबिथिंजाय नैबे जाहैबाय एम्फौ बियो। ओमफ्राय नैबे जाहैबाय माइ देग्रा माइरं देग्रा देग्लिग्रा। एम्फौ लाथाखौ बेबायदि फिसियो आरोना बेबायदि फिसियो आरो एम्फौखौ एम्फौ लाथा जाहैबाय हालेवनाय। बेनिफ्राय नैबियो खोथिया थिलि आरोना नैयो ओमफ्रायथिं थांनानै एसे देखायनि हालेवनाय इयो। ओमफ्राय नैबे खोथिया थिलि ओमफ्राय नैबेखौ खदाल जावनाय नै आदैया खदाल जावगासिनो दं। ओमफ्राय ओरै माइ गायनाय नै ओंखाम साहा होफैदों मादैया साहा लानानै फैदों। बेनिफ्राय बिथिंजाय नायनो हागोन आरो नै माइ गायनो रेडि जादों नै इयो एसे मेंदों आरो गसंनानै दङ। बेनिफ्राय ओरै माइ गायगासिनो दङ नै मोनजागोन फैगोन बोसोरावहाय मोनजासिगोन माइखौहाय। बेनिफ्राय नैथिंजायबो माने माइ गायदों बियो। बेनिफ्राय नै आदैया एदावहरदों आरो मादैखौहाय बेसे बुरजा गायनो हाखो बेसेबां गायखो होननानै। बेनिफ्राय नै माइ रोगानाय आरोना नैबे आदैया माने मादैखौ एदावहरगासिनो दङ। माने एदावलायोब्ला माने खामानिफ्रा एसे एरो नालाय एदावहरदों आरो मादैखौहाय आदैया नाहरगासिनो दङ। आदैनि एसे मेजेरनाय इयो। बेनिफ्राय नैबे जाहैबाय माइ हाखांनाय आरो नारा बारि आरो नारा जाबाय इयो। नैबे जाहैबाय माइ मुथि इयो लोगोफोर। बेनिफ्राय बेखौ दङ नै बेनिया बेनारा गाबाय नै बोखाबाय। बेनिफ्राय नै बिथिंजाय नै उखुमाव नुदोंना लोगोफोर खुमब्रा थाइनै दंलायबावोसो। ओमफ्राय नैबेयो जाहैबाय माइ दोनग्रा आरोना नैबेयो माइ दोनग्रा माबा आरो मा होनोमोनलाय माइ दोनग्राखौ आंबो बावबायलै। ओमफ्राय लोगोफोर नैबे माने खोथिया राननायनिफ्राय माइ गायनायनिफ्राय माने रज'खाङोब्ला नैबेबायदि माइया जायोब्ला माइखौ हाखाङोब्ला माने गासिखौबो माने माइखौ माबाखांजोबोब्ला नैबेयावहाय दोनो आरोना नैबे जाहैबाय माइ दोनग्रा इयो नैबेयावहाय दोनो माइखौहाय। बेनिफ्राय नैबेथ' जाहैबाय जोंनि बर'नि गुदि धोरोम आंगो धोरोम बाथौनि गेट आरोना बियो नेरसोन आरोना बेयो जाहैबाय सिजौ जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौनि नेरसोन बेयो। जोंनि गोदो गोदाय जोंनि बर'फ्रा गोदो गोदायनि बेबायदि माने रायजो जाबोदोंमोन संसार जाबोदोंमोन बेफोरबायदिनो आबाद मावनानै खेथि मावनानै माने संसार जाबोदोंमोन। ओमफ्राय रावनाबोथ' थिं गैयामोन दै गोदो थिं गैयामोन बेबायदिनो माने माबानिसोमोन आरोना जिगाबनि बेनिफ्राय नारानि थुरिनिमोन आरो उखुमफ्रा एकसे माने नैबेयावहाय गासिखौबो देखायजोबनाय जादों आरोना जोंनि बर'नि नेरसोनफोरखौ नैबेयावहाय दिन्थिजोबनाय जादों। नैसो नायनो हाबावगोन नैबेथ' बाथौ थानसालि जाबाय बियो। ओमफ्राय बिबार बरिया साजायजोबनानै होदों नै जिं जिं।
ओमफ्राय आङो माने मोनायावसो बानायनाय जाबाय भिडिअखौहाय बिराद भिर बेनिफ्राय माने गोमायोब्ला आन्दायलायोब्ला नेटबो नाङा लोगोखौनो मोनलाया आं दा हारसिंसो गिदिंगासिनो दङ बिराद बुरजामोन अबेथिं थांजोबखोथाय हारसिंसो बेरायगासिनो दं आङो दा ओमफ्राय एखौ खेबसे नायबावदो बर'नि न'खर आरो इयो बर'नि न' ओमफ्राय नै बिथिंजाय माबा गायनाय दं थालिर गायनाय नैबे जाबाय थालिर गायनाय ओमफ्राय गय गायनाय ओमफ्राय नैबे जाबाय फख्रि बियो नैबे फख्रि बिथिंजाय लाइन थानायब्ला मोजां नुगौमोन लाइट गैयाना बिथिंजाय बेनिफ्राय नैबेखौ नायनो हागोन नै कफि बारि बियो कफि बारि माने कफि गायनाय कफि आबाद बियो लोगोफोर नैबे जाबाय कफि आबाद आरोना कफि गायनाय बियो नैबे ओमफ्राय नैबे थालिर दंफां बेनिफ्राय बैथिंजाय दङ माइहुं ओमफ्राय नैबेथ' गन्द्रा बे हांसो दाउ थाग्रा दाउ गन्द्रा बैयो ओमफ्राय नैबे जाबाय फख्रि सानावबा मोजां नुगौमोन दा मोनासो जाबायना होमबाबो देखायनो नाजाबाय थादों आं र' जेसेबां हायो एसेबां ओमफ्राय नैबे जाहैबाय उवाल आरो गाहेन आदैया देगासिनो नै फिथा देदों ओमफ्राय नैबेयाव जाहैबाय हांसो गन्द्रा बियो नै हांसो दङ हांसो गन्द्रा बियो ओमफ्राय नैबे आदैनाव सोंनि र' अबेनिफ्राय फैदों आदै अबेनिफ्राय फैदों नोंसोरो अबे बियाबनि डिमाकुसि बियाब डिमाकुसि बियाबनि गाहाय दौरि आरोना आदैया दे नैबे आदैया जाहैबाय डिमाकुसि बियाबनि गाहाय दौरि आरोना जोंनिया माने सनितपुर ना ढेकियाजुलि गाबोन थांसै जों दे खुलुमबाय ओमफ्राय नैबे आदैया जाहैबाय डिमाकुसि बियाबनि गोथार बाथौ थानसालिनि माने गाहाय दौरि आरोना बियो बेजों रायलायबाय डिमाकुसि बियाबनिनो ओमफ्राय दायो ओंखारलांसै लोगोफोर नैबे बर'नि न'निफ्राय ओंखारलांसै बेनिफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामना लोगोफोर नै एसेयावनो दोनथ'नोसै दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन आरोना नैबे बर'नि न'खरखौ सानाव नङाब्लाबो मोनायावब्लाबो लाबोबाय आङो बेनिफ्राय मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन आसा खालामो बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि